Hello, welcome to my YouTube channel. ओंखाम उखैबायलै फुङाव ओंखाम जायो बिराद ओंखाम उखैदों आरामसे बानायनोसै जानोसै बानायनोसै आरो जानोसैलै सालाखौ ये हारसिंसो नालाय बेनो थोगोन ओमफ्राय आलु दरनैसो होनोसै जानोसै जोङो फुङावहाय प्रेक्टिस थांनाय जायोना बेखायनो माबानाय जाया माने संनो सोलाबा माया कलेजावबो थांनांगौ नालाय संनो सोलाबा ओंखायनो बोरो माबायलाय सिखाया गथ'फोरा अरे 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 सिखाया कहाँ गया सिखाया बबाव थांबायलै र' बै सासेनाव सोंहैनां रुम खाथिनियाव साइकेल सिखायानो गैयाबालाय माजों मैगं हानो ओ गुमै गैया थांजोब्बाय होमबाथ' ओंखाम संग्रोनांसिगोन देरहादेबसै आख्लायनांगौ आख्लायनि रुम थाबाथाय गावबागाव संनांगौलै बाला संनांसिगोन जानांसिगोन ना गाइस लटप जानांसिगोन लटप नै लागायदों देबसिखौ एसे मानजिग्रोनोसै मैगं थारनोसै नुनायनि मानजिनायखौ नुनायनि बरिया रे बरिया बना के खाना है आलू से आलू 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 से जाबाय धो दिया है मेरे चावल को इसको पहले फेंकता हूँ इसे यारो
देखते रहो तुम यहाँ से देखते रहो यो हम दोनों बानायनानै नोंसिनि सिगाङाव जागोन दिनैनि ओंखामखौहाय आलुजों आलु दरसे होनसै फुलकबि दं फुलकबि होनसै फुलकबि माय फेभरेटखा अमा बेदरजों बयलारजोंबो नोगोद गोथाव जानाय मोनो आङो रियेलि बिराद गोथाव बरिया बरिया गाइस रुम थाबाबो बरिं मोनो बाला हा नंगौ खोलाबदोंलै गन खोलाबदों हराव आङो हरसे उन्दुनो हायाखै सिखारलाय थांलाय गगायाथ' गगा हांखौ लानो हाया खुगाजोंसो फबफै हगारनांगौ थैगोनसो बायोलै आं बेखायनो संगासिनो दं आङो ओंखामखौ हारसिंनो जेनथेन मेथेन थाबायनानै संबाय दा ओंखामा मोनबाय ओंख्रिया माबागासिनो दं संगासिनो दं दा दै होदों दानो मोनबा यू नहीं बोलना दुखिया जिबनलै रायजोफोर मा खालामनो थिगानो साना दङ मा आदै मादै माब्रै दं नोंसोरलाय I hope you are a good सिखा मोनबाय